खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय रां लाबाय थानाय समावनो हमजादों मरिगाव थानानि एएसआइआ। आसामाव पुलिस एसआइनि केलेंकारियाव गुबुन गुबुन खौरां ओंखारनानै दुंहाव थासारि जाबाय थानाय समावनो गुबुन मोनसे लाजिनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया सोराङाव फैदों। बे खेबाव जाख्ल'नाय होबथाग्रा बिफानजों हमजादों मरिगावनि एएसआइ पंकज बराया। रिपर्टनि बादिब्ला रां लाबाय थानायावनो जाख्ल'नाय होबथाग्रा बिफाना हमदों पंकज बराखौ। मख'नो गोनांदि पंकज बराखौ दा सोंथि खालामबाय थानाय जादों। बे सोंथि खालामनायनि उनाव आरो गोबां फोरमान सोराङाव फैगोन होननानै सन्देह खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सासे अजद होगिरिनिफ्राय केस होनायनि सोलाय रां लानानै गोरोबलायनाय खालामनो नाजादोंमोन होननानै अजद होनाय जादों। नैथियाव दङ गेमस्रि दैमारिनि गोदान मिउजिक भिडिअ'आ गोबां अनसायजादों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि आरो इउटिउबार गेमस्रि दैमारिया गावनि प्रडाक्शन हाउस सिडि प्रडाक्शननि आन्डाराव मोनसे गोदान भिडिअ' आंनि मिजिंखौ मैया हगारदों। बे मिउजिक भिडिअ'आ सानसेनि गेजेरावनो 1 लाखनिबो बारा भिउज फैनायजों लोगोसे गोबां अनसायनायबो मोनदों। मख'नो गोनांदि बे मिउजिक भिडिअ'आव गेमस्रिजों लोगोसे फाव खालामदों आपन आरो निरन्जना। बे मिउजिक भिडिअ'खौ डाइरेक्ट आरो करिय'ग्राफ खालामदों लिसान रामसियारिया आरो मेथाइखौ रोजाबदों रिमल दैमारिया। थामथियाव दङ आइआइटिआव मासि मोनदों डिमाकुसिनि दैथुन बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि 2 नं सनाजुलि गामिनि थागिबि रबेश चन्द्र बर' आरो गीता बर'नि नैथि फिसाज्ला दैथुन बर'आ बावैसो सिगां फोसावनाय जेईई आनजादाव उथ्रिसारनानै जथाय हाबसन आनजादाव मोजाङै उथ्रिसारनानै आइआइटिआव मुं थिसननो सायख'जानाय खौराङा जिल्ला नाङैनो गोजोननाय लाबोदों। मख'नो गोनांदि बिथां दैथुन बर'आ गिबियावनो उदालगुरिनि जवाहर नवोदय बिद्यालयआव थाखो 11 सिम फरायनानै सुपार 30 मुंनि मोनसे एनजिअ'जों दैदेनजानायाव सायख' आनजाद होदोंमोन आरो बेयावनो सायख'जानानै 11 दान जेईईनि कचिं खालामनो खाबु मोनदोंमोन। कचिं खालामनायनि उनाव जथाय हाबसन आनजादाव जेईई उथ्रिसारनो हायो आरो आइआइटिआव मुं थिसननो मासि मोननानै ओनसोलाव गोजोननाय लाबोदों। ब्रैथियाव दङ क'क्राझार मख'रापारायाव गिख्रंथाव अर खामदों, गंथाम नखरा सेवहांगार। क'क्राझार सहरनि खोला फारसे भगाव मख'रापारा गामियाव मैया फुंनि 10 रिंगायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंथाम नखरफोरा सेवहांगार जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि समाव नखरनि सुबुंफोरा बायजोआव खामानि मावनो थांनाय समाव हरखाबै मोब्लिबनि सर्ट सार्किट जानायनि थाखाय बेबादि दुखुनांथाव जाब्रबथाया सोमजिदों होननानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायो। हरखाब अर खामनायनि जाहोनाव मख'रापारा गामिनि थागिबि मिनारुल शेख, रशिदुल शेख आरो साइदुल शेखनि नखरा अरजों खामनानै सना रुफा, माइ माइरं, जि जोम, हा-हुनि लेखा, बेंकनि पासबुक आरो नोगोद 20,000 रांजों लोगोसे 5 लाखनिबो गोबांसिन सम्पथिफोरा सेवहांगार जायो। बाथियाव दङ बिटिसिनि सोलोंथाइ नेहाथारिजों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि सायाव सावरायदों। मैया बिटिसिनि सोलोंथाइ नेहाथारि अमरज्योति बर्मननि मासि सामलायनायाव बोहैथि बोसोरनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव मख'नाय बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन बिजोंनि गुदि गेजेर गोजौ फरायसालि, सिनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज, बिएड कलेज आरो डिग्री कलेजनि सायाव मावख'आरि थाखोनि गुवारै सावरायनाय जायो। बे सावरायनायाव क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि आरो चिरांनि फरायसालि नायगिदिंगिरि, बिटिसिनि सोलोंथाइ दिथागिरि जेपि ब्रह्म आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'जों लोगोसे बिथांमोननि माखासे दैदेनगिरि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावख'फोरा बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।